सफैलायबाय नै हाग्रा एवस्रांहैनोसैलाय। एम्बु बेदरखौ जाय जाय जानो मोजां मोनो लाइक खालामनानै हो। नै दाउ बेदर बायदि बरिया बरिया मोदोमोखा नै बरिया। फाइनालि मोनबायानो नै बोरमा बेदर साइज नुलायलायो दा नै बरिया। जुद्ध नांहैनो ओंखारलायबाय नै सिलाया मेसिना जुद्ध नांहैनो ओंखारलायबाय। लोगोखौ नेगासिनो बैयाव हनै फैगौ। जों दा आवगायबोबाय थांनोसै हाग्रा एवनो जायगायावहाय। सफैलायबाय नै हाग्रा एवस्रांहैनोसैलाय। सोरनावबाफोर हाग्रा एवनांगौब्ला खबर होनो हागोन, कमेन्टआवहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। कमेन्टआव नाम्बारखौ हरनाय जागोन। सोरनावबाफोर एवनांगौब्ला एखे बरिया जाखायो। मेचिनजों एवनाया दुल दुल जायो। बिगायाव हाजारसेनि एवनाय जागोन। गय गिदिरावबाथाय गय खलथायानो बिराद डिस्टार्ब जायो। नांफानायानो बेब्रे बाब्रा होनलायलायो गय खलथाया। गय गिदिर गिदिराव एवनायबाथाय एसे खस्थ' जायो आरो टाइमाबो लासिनो। बेयावनो जोब्बाय नै दा गय बिफां फोसाबदों गय गोरलै गोरलैखौ। 2 बिगाल'मोन बेयावनो जोब्बायानो। बेयावनिखौ हाबाय। नै जों दा दस्रायावहाय लकेसनखौ सोलायनोसै। गय फिसा फिसा एवहैनोसै दस्रा जायगायावहाय। गारियाव दोनबाय नै गारि सायावहाय। गारिया देन्जारखा जोंनिया नै। दा 12टानि ओंखाम जानोसै। बारा गैखाला खावसे दंबावो। ओंखाम जानोसै दा नै एम्बु बेदरजों। हाग्रा एवनाया नै जुला बाथाबो मोनबाय जों नै। बिदैया दैब्रै दं। होसो होसो हमनो मोनबाय नै जुला बाथाखौ। नै बिराद मेजेम जायो बे बुस्थुआ। बिदैया दैब्रै नै। बानायजायो।